बर' बाथारमारि गामिनि साफ्रोमबो रायजो राजा आरो जे केस बा जोंनि भिक्टिम जाय टर्चार खालामजानाय बिनिसिमबो आंनि अननायखौ जासिनाय जाबाय। दा दिनै आङो जोंनि बे बर' बाथारमारि गामिनि जानानै बा गावबुरा जानानै आरो रायजो राजाफोरखौ लानानै दिनै जोंहा मोनहासार ब्रह्म जे बिथांखौ जे दाखालि थांनाय 3 थारिख मोनानि 2टा बाजियाव जे बेखौ माखासे दुष्ट चक्र बा गाज्रि गोसोनि मानसिफ्रा थिखोनानै लांनानै बुग्लिहैदों, लोगोसे आर्म्सबो लानानै बेखौ थिखोनानै लांनाय जादों। जों बेखौ दिनै क्लियार मोनबाय। दा बे टर्चारनि सायाव जों गामिनि जानानै बेखौ गामिनिफ्राय बयबो रायजो राजाया थांखि लादों। जोङो बिनि केसाव जों जरित माने गोसो मोदोमै जों बेखौ मदद होगोन, बेखौ जों थांखि लानाय जादों। दा जोंहा बेखौ मोनसे खावलायनो लुबैदों आङो, जाहाथे जाय मानसिफ्रा जाय व्यक्तिफ्रा बेखौ टर्चार खालामदों बे बिथांमोना जोंनाव जाहाथे इयुनाव जाहाथे बेबायदि सोरखौबाबो आरो जुदि बिदि टर्चार खालामा, आं बेखौ गोख्रोङै निन्दा खालामो। माने जाहाथे बेबायदि इयुनाव आरो जाहाथे सोरखौबाबो जाहाथे जाया, बे घटनाया जाहाथे बिदि जाया। जोङो खिन्थु बिनि सायाव बिसोरखौ जों ओरैनो नागारनाय नङा। जों बेखौ गामिनिफ्राय बेखौ जों थिरांथा लाबाय। जोंनो बिनि थाखाय बिसार नांगौ। जिखि जाया मानो गामिया जों बिनि बिसाराव अहरह जों हेफाजाब होगोन। बेखौ आङो गामिनि जानानै बा जोंनि रायजो राजा जानानै जों बेखौ थांखि लाखाबाय। आं बेखौ बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननिसिम बुंनाय जाबाय। दा माबाफोर बुंबावनांगौ सोंबावनांगौ नामा? एसपि अफिससिम थांनायखौ आङो बेखौ जोङो साननैसोनि उनाव मोनसे मेम'रेन्डाम बायदि मोनसे लिरनानै एसपिनो गथायनाय जागोन। बेखौ गामिनि रायजो राजाखौ लानानै एसपिनिसिम थांनाय जागोन, जाहाथे बे केसा जिहेथु 72 घन्टा जानायसै, बिनि सायाव बिसोरो दासिमबो बे केसखौ माने दासिमबो गुरुत्त' होआखै। दा जोंनि भिक्टिमनि सायाव बिसोरो भिक्टिमखौसो बुंनो थाङोबा बेखौसो माने दसि खालामनो नागिरगासिनो। जों बेबायदि लाइनाव नुहुरदों आरो दा बिनि थाखायनो जों दिनै बे प्रेस मिडियाखौ लानांगौ बायध' जादों आरो दा जों गामिनिफ्रायबो बेखौ प्रेस मिडियानि गेजेरजों बुंनांगौ बायध' जादों आरो दा जाहाथे जोंनि बे केसखौ इमिडियेट जाहाथे एक्सन लायो, बेखौ जों गामिनिफ्राय खावलायहरदों। माने एडमिनिस्ट्रेसन फारसेनिसिम आरो जाहाथे जाहाथे बे न्याय मोनो। दिनैहाय जुदि सासे अस्त्र गैयै मानसि, जिहेतु सामान्य केस, बुलायनायबो जायाखै, एक्सिडेन्टबो जायाखै, जाहांसो जादों, बेखौनो लानानै जुदि बिदि गिदिर केस खालामनाया बिसिनि बे मोनसे गिदिर क्राइम। बुंनो थाङोबा बे बिराद गिदिर क्राइम खालामदों बिसोरो। माने एटेम्प्ट टु मार्डार, बिसोरो बुंनो थाङोबा एटेम्प्ट टु मार्डार खालामनो नागिरदोंमोन बिसोरो। दाथ' बुंनो थाङोबा बेखौ सेमि मार्डारानो जाहैबाय। बुंनो थाङोबा टर्चार खालामनाय माने मार्डारानो जाहैबाय बुंनो थाङोबा। नाथाय जाहाथे बेखौ जोंनि रायजो राजा बा जोंनि गामिनि जानानै जों बेखौ गोख्रोङै माने बेखौ कन्डेम बा मा होनो निन्दा होनाय जायो आरो